ओके फ्रेंड्स जों दा 5 नम्बर को बानायनोसै बेवहाय 5 नम्बरा मा दङ जिदु x इक्वल टू 3 प्लस I अब्ला x टू दी पावर 4 माइनस 4x टू दी पावर 3 प्लस 4x स्क्वायर माइनस 16x प्लस 60 दा बेबायदि दङ जोंखौ बेनि राशिखौ दिहुननो होदो राशिनि मानखौ दिहुननो होदो दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय जों एक्सारसाइज बेसांनिमोन बे एक्सारसाइज नं बे 2.5 नि बेनिफ्राय स नोंथांमोना बेखौ नुवाखै जोंहा ब्लेकबोर्ड लानानै एसे उसुबिदानि थाखाय ब्लेकबोर्डआव बानायनानै दिन्थिनो हायाखै बेनि थाखायनो बहियावनो दिन्थिनो नागिरबाय दा जोङो 5 नम्बरनि आद्रा थानाय बे एक्सारसाइज नं 2.5 नि मोननैसो आद्रा थानाय कुइसन दंमोन दा बे जाबाय 5 नम्बर 5 नम्बरनिखौ गिबियाव नोंथांमोना मा होनाय दङ बेखौ लिरग्रोना लादो बेवहाय मा होनाय दङ x इक्वल टू 3 प्लस I बेबायदि होनाय दंमोन बेनिफ्राय दा नैयाव मा होनाय दङ I दङ बे I खौ जोङो माबोरै गैया खालामनो हागोन दा बेखौ गैया खालामनो गिबियाव नोंथांमोना मा खालामनांगोन बे 3 दङ बेखौ जोङो लेफ्ट साइडथिं लाना फैबा मा जागोन x माइनस 3 बे जासिगोन बेनिफ्राय x माइनस 3 इक्वल टू जों मा लिरनो हायो I लिरबाय बेनिफ्राय जों दा फारनैथिंबो मा खालामगोन स्क्वायर सानजाबनानै दा बेवहाय मा लिरगोन x माइनस 3 होल स्क्वायर आरो बेवहायबो I स्क्वायर जों लिरनांगोन बेवहाय लिरनो हायो फारनैथिंजायबो बर्ग खालामनानै बेनिफ्राय बर्ग खालामखांनायनि उनाव मा नुनो मोनगोन बे जासिगोन नैबे फर्मुलायाव लांदो नोंथांमोना बेखौ फर्मुलायाव लांबा मा जागोन x स्क्वायर माइनस 2 इंटू x इंटू 3 प्लस 3 स्क्वायर आरो नैबे I स्क्वायरनि मानखौ जों डाइरेक्टली पुट खालामनो हायो मा जागोन बे जागोन -1 जोङो डाइरेक्टली बेवहाय -1 फज'बाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो बेवहाय नोंथांमोना मा मोननो हागोन x स्क्वायर आरो बे मा जासिगोन 2 जों 3 जों सानजाब्ला बे जागोन -6x बेनिफ्राय प्लस बे जाबाय 9 जाबाय इक्वल टू -1 खौ जों -1 खौ लिरबाय बेनिफ्राय x स्क्वायर माइनस 6x प्लस 9 बे -1 खौ जोङो लेफ्ट साइडथिं लाबोला मा जागोन बे +1 जाबाय इक्वल टू 0 बेनिफ्राय मा मोनगोन x स्क्वायर माइनस 6x प्लस 10 इक्वल टू 0 जोङो मोननो हाबाय दा बे थांबाय बेनिफ्राय दानिया जोङो आरो सोंथियाव मा होनाय दंमोन सोंथियाव जाबाय बिदि होनाय दंमोन स नैथिं आं साइडथिं लिरनानै दिन्थिनि x टू दी पावर 4 माइनस 4x टू दी पावर 3 प्लस 4x स्क्वायर बेनिफ्राय माइनस 16x बेनिफ्राय दङ प्लस 60 जोङो बेखौ लानानै राननो नांगौ दा नोंथांमोना बेखौ माने सिङाव नै बायदि बानायना लाब्लानो जाबाय बेनिफ्राय दा मा खालाम स नैयाव नोंथांमोना लिर दानिया जों मा खालामनाय बेखौ राननिसै नैबे अनजिमाखौ बेजों रानोब्ला मा मोनगोन बे दङ बेसां x टू दी पावर 4 माइनस 4x टू दी पावर 3 प्लस 4x स्क्वायर माइनस 16x प्लस 60 बेखौ जोङो नैबेजों रानसिगोन x स्क्वायर माइनस 6x प्लस 10 दा बेजों रानोब्ला मा मोनगोन दा गिबियावनो मा खालाम दा नैयाव मा दङ बेवहाय पावारा जाबाय टू दी पावर 4 दङ स जोङो बेखौ समान समान मोननो थाखाय जोङो नैफोरजों सानजाब्ला मा मोनगोन जों x स्क्वायर सानजाब्ला जोङो x टू दी पावर 4 खौ मोननो हागोन दा बेखायनो गिबियाव बेवहाय x स्क्वायर होबाय x स्क्वायर जों x स्क्वायर सानजाब्ला जोङो गिबिनि जा बिदाब बे x टू दी पावर 4 जों गोरोबगोन बेखायनो जोङो बेखौ सानजाब्ला मा मोनगोन x टू दी पावर 4 बेनिफ्राय गिबियाव मा बे प्लास माइनास मा जागोन माइनास जाबाय बेनिफ्राय ने 1 दङ बे सिगाव 1 दङ 1 जों 6 जों सानजाबा 6 खौनो मोनगोन x स्क्वायर जों x जों सानजाबा जों x टू दी पावर 3 बेनिफ्राय प्लास बेनिफ्राय 1 जों 10 जों सानजाबा 10 x स्क्वायर जों बे जों सानजाबा x स्क्वायरानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मा खालाम जों माइनास खालाम बेखौ आरो बेवहाय मा दङ नै सिगाङाव माइनास दङ बे सिगाङाव जुदि माइनास नोंथांमोना बेवहाय माइनासखौ लिरनो नाङा आं बुजायनायनि थाखाय बेवहाय माइनासखौ लिरबाय बेनिफ्राय दा माइनास दङ
दा नै सिगाङाव मा माइनास जागोन बे प्लास दंमोन माइनास से माइनास जागोन स' x4 आरो x4 केन्सेल थांबाय बेनिखायनो बेयाव 0 जागोन नोंथांमोना 0खौ लिराब्लाबो जागोन आरो नैबे मा जागोन बे माइनास से मा जागोन प्लास जागोन आरो प्लास जायोबाथाय बेवहाय मा जाखो प्लास 6 आरो माइनास 4 मा जागोन बेसेबां जागोन बे प्लास 2 थागोन बेखायनो जों नैयाव मा लिरनांगोन 2 आरो x3 खौ जोङो लिरनो नांगोन x3 बेनिफ्राय आरो नैबे सिंना मा जासिगोन माइनास जागोन माइनास से प्लास से माइनास बेखायनो मा आरो माइनास 10 निफ्राय 4 थांबा बे थागोन माइनास 6 x स्क्वायर बेखौ मोनबाय बेनिफ्राय आरो नैयाव मा दङ माइनास 16x खौ जोङो बेवहाय बोख्लायना लाबोबाय बेखौ मोनबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो नेक्स्ट बिदिनो नेक्स्टखौ जोङो बानायलांबाय थाबानो ओंखारगोन बेनिफ्राय दा बेवहाय नैबे 2x टू दी पावर 3 थामहिनबा x नि सायाव मा दङ 3 पावर दङ जों 3 पावरखौ मोननो थाखाय जोङो x स्क्वायर सानजाबा जोङो x टू दी पावर 3 खौ मोनगोन बेखायनो जोङो बेवहाय मा लिरगोन नैयाव सिगाङाव आरो बेवहाय मा दङ 2 दङ स' जोङो बेवहाय 2x सानजाबाथाय जों गिबि बिदाबखौ मोननो हागोन 2x इनटू x स्क्वायर सानजाबबा जोङो मोनबाय 2x टू दी पावर 3 बेनिफ्राय प्लास से माइनास से बे जागोन माइनास 2 जों 6 जों सानजाबा मा मोनगोन 12 मोनगोन आरो x जों x सानजाबबा बे जागोन x स्क्वायर प्लास से प्लास बेनिफ्राय 2 जों 10 जों सानजाबबा मोननो हायो जोङो 20 x जों बे x सानजाबाय बेनिफ्राय दा बेखौबो जोङो माइनास नैबे 0 जासिगोन प्लास थाबाथाय माइनास जायो बे 0 जाबाय बेनिफ्राय नैबे प्लास जाबाय प्लास 12 निफ्राय माइनास 6 थांबा बे जासिगोन 6x स्क्वायर प्लास 6 जों प्लासखौ सिगांथिं लिराब्लाबो जायो बेनिफ्राय आरो नैबे माइनास जागोन आरो माइनास 20 निफ्राय माइनास 16 बे जासिगोन बेसां जोङो बेखौ मोननैनिबो सिना माइनास जासिगोन बेबो माइनास नोंथांमोना बेवहाय माइनास दङ होनना सानना ला जों जेरैबायदि राननायखौ बानायो थिग बिदिनो बेखौ बानायब्लानो ओंखारगोन एन्सारा बेनिफ्राय बे प्लास बे जासिगोन माइनास 20 आरो माइनास 16 बेखौ प्लास खालामदो बे जाबाय 36 माइनास 36 जों मोननो हायो बेवहाय स' जोङो मा लिरगोन बेवहाय माइनास 36x बेनिफ्राय नैखौ बोख्लायलाय प्लास 60 बेखौ बोख्लायबाय बेनिफ्राय मा जाखो नेक्स्ट जों दा नैबे सिगांनि बिदाबखौ मोननो गोनांबा जोङो बेवहाय मा फज'नांगोन बेखौ नोंथांमोना सानखां दा बेवहाय जोङो प्लास 6 होयोब्लाथाय जों सिगांनि बिदाबखौ मोनगोन प्लास बे प्लास प्लास जाबाय बेनिफ्राय 6 जों x स्क्वायर जों सानजाबा मा जागोन 6x स्क्वायर प्लास से माइनास से बे जागोन माइनास 6 जों 6 सानजाबा जागोन 36x बेनिफ्राय प्लास से प्लास बेनिफ्राय 6 जों 10 जों सानजाबा बे जागोन 60 थामहिनबा जों गासैखौबो मा समान समान मोनबाय आरो बेखौ नोंथांमोना माइनास खालामनानै मा खालामनाय बे 0 जागोन बेबो मा प्लास जागोन स' प्लास 36 माइनास 36 बे 0 जागोन नैबे मा माइनास 60 आरो प्लास 60 बे गासैबो मा 0 जागोन थामहिनबा बेहा मा आद्रा जानाय नङा जेबो आरो बेखायनो नोंथांमोना जोबथारनायाव मा लिरनो हायो स' नोंथांमोना बिदि बानायदो बेखौ खालामखांनायनि उनाव बेनिफ्राय बेनिखायनो लिरनानै बेनिखायनो x टू दी पावर 4 माइनास 4x टू दी पावर 3 प्लास 4x स्क्वायर माइनास 16x प्लास 60 दा बेनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो बेनि जायगायाव नैखौ लिरदो बेनिफ्राय आरो नैबे राननानै मोननाय जा फिथाइ बेखौ लिरबानो जाबाय दा जोङो बेवहाय लिरसिगोन बेखौ स' बेनिफ्राय नोंथांमोना मा फज' नैनि जायगायाव जोङो बेखौ फज'नो हायो x स्क्वायर माइनास 6x प्लास 10 बेनिफ्राय नैखौ मोननैखौ इन्टु खालामबा जों बेखौनो मोननो हायो बे जाबाय x स्क्वायर प्लास 2x प्लास 6 बेखौ खालामबाय दा नोंथांमोना x स्क्वायर माइनास 6x प्लास 10 बेनि जायगायाव मा लिरनो हायो जों सिगाङाव मा मोन्दोंमोन सिगाङाव नोंथांमोना बेखौ मोननो हादोंमोन नैबे 0 x स्क्वायर माइनास 6x प्लास 10 इकुवेल टु 0 दा बेनि जायगायाव जोङो नैयाव नोंथांमोना मा नुनो मोन्दों x स्क्वायर माइनास 6x प्लास 10 दा बेवहाय जोङो बे 0खौ फज'नानै होनो हायो बेनिफ्राय इनटु बेवहाय मा दङ x स्क्वायर प्लास 2x प्लास 6 दा बेबायदि दङ आरो बेखौ सानजोब्ला मा मोननो हागोन 0 दा दिहुननो गोनां राशिनि माना जागोन बेवहाय 0 जासिगोन एन्सारा दा बेनो जाबाय बेनि सलुसना 5 नाम्बारनि बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आ मा दङ
जिदु x इक्वल टू 1/√2 बेनिफ्राय ब्रेकेट होनानै 1 प्लस I अब्ला दिन्थिदि x टू दी पावर 6 प्लस x टू दी पावर 4 प्लस x स्क्वायर प्लस 1 इक्वल टू 0 बेखौ जोंखौ मा फोरमान खालामनांदो स' बेबो जोबोर गोरलै बेनिफ्राय क्वेश्चन नम्बर 6 नि सलुशना बेबायदि जागोन बा मावफुंथाया दा बेवहाय जोंखौ फोरमान खालामनांदो गिबियाव बेखौ लिरग्रोना लादो x इक्वल टू मा दङ x इक्वल टू 1/√2 बेनिफ्राय दोङो मा बे दङ 1 प्लस I बेबायदि होनाय दङ दा बेखौ जोङो मा खालामनो हायो दा नोंथांमोना बेखौ बिदिबो लिरनो हागोन x इक्वल टू नैबे बिथिं थानाय माने मा बे सायाव दङ स' जोङो बेखौ बेबायदिबो लिरनो हागोन 1 प्लस I√2 जोङो बिदि लिरनो हायो दा जोङो बेखौ सानजाबदो जोङो क्रस माल्टिप्लिकेसन खालामनो हायो √2 जों x जों सानजाबनो हायो जों मा मोननो हागोन √2x इक्वल टू जोङो 1 प्लस I जोङो मोननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा फारनैथिंबो जोङो स्क्वायर सानजाबनानै स' स्क्वायर सानजाब्ला मा मोनगोन नोंथांमोना बे जागोन √2x बे जागोन होल स्क्वायर बेनिफ्राय नैबे जागोन 1 प्लस I होल स्क्वायर स' नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो फारनैथिंजायबो बर्ग खालामनानै जों मा मोननो हागोन दा स' बर्ग खालामब्ला जोङो बेखौ दानिया मा खालामनो हायो बेवहाय मा नुनो मोनदों नैबे √2 मा बे दाननाय थाङा स' बे मा थासिगोन 2 थाबाय आरो बे जागोन x स्क्वायर बेनिफ्राय आरो नैखौ जोङो फर्मुलायाव लांब्ला मा जागोन दा बे जागोन 1 स्क्वायर प्लस 2 इनटू 1 इनटू I प्लस I स्क्वायर बेनिफ्राय बे जासिगोन 2x स्क्वायर इक्वल टू 1 प्लस 2I आरो I स्क्वायरनि मानखौ डाइरेक्टलि लिरना हो जोङो -1 होनना मोनथिगोन डाइरेक्टलि लिरखाबाय बेनिफ्राय आरो बेवहाय मा थाखो बे जाबाय 2x स्क्वायर बेनिफ्राय बे 1 आरो -1 केन्सेल बेनिफ्राय 2I थाबाय बेनिफ्राय जों दा मा मोननो हायो आरो बेवहायबो जोङो बे 2 खौ केन्सेल खालामनो हायो आरो जोबथारनायाव मा मोनगोन x स्क्वायर इक्वल टू I मोननो हाबाय बेनिफ्राय दा जोङो बेखौ मोनबाय आरो कुइसनाव मा दोङो कुइसनाव जोङो बिदि दंमोन स' नोंथांमोना बेखौ मा लिरनो हायो दानिया x टू दी पावर 6 प्लस x टू दी पावर 4 प्लस x स्क्वायर प्लस बेनिफ्राय मा दङ 1 इक्वल टू मा दङ स' इक्वलखौ लिरथ'ना जों इक्वलखौ 0 होनना लिरनो फोरमायनो होदो जोंखौ दिन्थिनो होदो स' दानिया मा खालाम नैबेखौ मा फज' I खौ फज' स' I खौ फज'ब्ला मा जागोन स' डाइरेक्टलि I खौ फज'नो हाया जोङो गिबियावनो नोंथांमोना x स्क्वायर आरो बेवहाय मा लिरनो हायो जोङो 3 लिरनो हायो थामहिनबा 2 जों 3 जों सानजाब्ला जोङो बे 6 खौनो मोनगोन बेनिफ्राय नैखौ मा खालाम x स्क्वायर आरो स्क्वायर बेनिफ्राय प्लस x स्क्वायर प्लस 1 बेनिफ्राय दानिया जोङो मानखौ फज' I खौ फज' x स्क्वायरनि जायगायाव बे I टू दी पावर 3 लिरनो हायो जों डाइरेक्ट लिरबाय आरो बेखौ x स्क्वायरनि जायगायाव I फज'बाय स' बेखौ जों I स्क्वायर लिरनो हायो आरो बेवहाय जोङो I लिरनो हायो बेनिफ्राय जोङो मा लिरगोन प्लस 1 बेनिफ्राय I टू दी पावर 3 नि माना जाबाय बेयो -1 जों बेखौ मिन्थिखागौ -1 नङा बे -I बे I स्क्वायरनि माना जाबाय -1 बेनिफ्राय प्लस I बे जासिगोन +1 -1 +1 केन्सेल आरो -I प्लस I आबो केन्सेल जागोन बेनिफ्राय मा थाखो 0 जाबाय स' जोंनिया दा फोरमान जाबाय बिजाबाव जा फोरमान खालामनो होदोंमोन दिन्थिनो होदोंमोन दा 0 होननानै दिन्थिनो हाबाय जों आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हायो फोरमान जाबाय दा जोबथारनायाव बिदि लिरना होबानो जासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 7 मा बुंदों बेवहाय बेनिफ्राय जों नेक्स्ट कुइसन नम्बर 7 खौ नायनोसै स' कुइसन नम्बर 7 आबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव बेनि मावफुंथायखौ बिदि लिरना लानो हागोन दा बेवहाय कुइसना मा दङ जिदु x इक्वल टू 1/2 ब्रेकेट -1 प्लस √3 आरो y इक्वल टू 1/2 -1 माइनास √3 अब्ला x स्क्वायर प्लस xy प्लस y स्क्वायरनि मानखौ दिहुननो होदो दा जों मानखौ दिहुनोब्ला गिबियाव नोंथांमोना मा
होनाय दङ बेखौ लिरग्रोनोसै जोङो बेवहाय x इक्वल टु 1/2 बेनिफ्राय दङ -1 प्लास रुट अभार -3 दा बेखौ जोङो मा लिरनो हायो x इक्वल टु जोङो बेखौ मा लिरगोन 1/2 बेवहाय दङ -1 आरो बे -1 दङ स' बेखौ मा डाइरेक्टलि आं बेवहाय लिरबाय I रुट अभार 3 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय y नि थाखायबो मा जागोन दा स' बेवहाय y नि थाखायबो जोङो दिहुनना लानोसै बेथिं दिहुननोसै y इक्वल टु मा दङ 1/2 बेनिफ्राय -1 माइनास बे दङ -3 दा बिदि दङ स' बेखौबो जोङो मा लिरनो हायो दा y इक्वल टु 1/2 बे जागोन -1 माइनास I रुट अभार 3 होननानै जों लिरनो हायो दा नैयाव -3 दङ स' बेवहाय मा I स्क्वायर दङ I स्क्वायरनि माना मामोन -1 स' जोङो बेखौ बिदि I खौ बहनना लाना फैबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामजेनगोन दा x प्लास y नि मानखौ जोङो दिहुनग्रोनोसै गिबियाव बेनिफ्राय x y खौ जोङो इनटु खालामनानैसो अब्लानो एन्सारा जाहैसिगोन दा बेवहाय नोंथांमोना खालामग्रोदो x प्लास y स' बेनिफ्राय जों x प्लास y खालामा लाबानो जों x स्क्वायर आरो y स्क्वायर बिदि दिहुनना लाग्रोनोसै गिबियाव दा जोङो गिबियाव मा दिहुनगोन x स्क्वायर दिहुनना लाग्रोनोसै दा x स्क्वायर माने मा नैबेखौ लिरबानो जाबाय 1/2 -1 प्लास I रुट अभार 3 बे जासिगोन ब्रेकेट आरो बेवहाय मा स्क्वायर जोङो लिरनांगोन बेनिफ्राय दा मा जासिगोन सिंना जाबाय 4 आरो सारनाया मा जागोन स' बे जागोन -1 प्लास I रुट अभार 3 होल स्क्वायर दा बेयो मोनसे फर्मुलायाव जाबाय स' बेखौ जोङो मा लिरनो हायो -1 स्क्वायर प्लास बे जागोन 2 इनटु -1 इनटु I रुट अभार 3 बेनिफ्राय प्लास I स्क्वायर बेनिफ्राय डाइरेक्टलि आं बेखौ 3 लिरनो हायो आरो जुदि लिराबा नैबायदिबो लिरनो हागोन नोंथांमोना रुट अभार स्क्वायर बिदिबो जागोन बेनिफ्राय डिभाइड बाय 4 बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम स' नेक्स्ट बिदिनो बानायलांबाय था नैबे मा जासिगोन 1 बे जागोन -2I रुट अभार 3 बेनिफ्राय बेखौ जोङो मा लिरनो हायो I स्क्वायर बेनिफ्राय 3 जागोन बेनिफ्राय 4 बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो 1 -2I रुट अभार 3 बाय बेनिफ्राय बेयो जासिगोन बेसेबां बेयो जागोन -3 जों लिरनो हायो डिभाइड बाय 4 बेनिफ्राय जोङो मा मोनगोन 4 -3 निफ्राय 1 थांबा बे जागोन -2I रुट अभार 3 बाय 4 बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो बेवहाय 2 खौ कमन लाबाय 2 बे जागोन -1 बे जागोन -I रुट अभार 3 बाय 4 बेखौ केन्सेल खालामबाय 2 थाबाय आरो मा थागोन -1 -I रुट अभार 3 बाय 2 जोङो मोननो हाबाय थामहिनबा जोङो x स्क्वायरनि मानखौ बेसेबां मोनखो बेखौ मोनबाय नेक्स्ट बिदिनो जोङो y स्क्वायरनि मानखौ बानाय स' y स्क्वायरनि माना मा जागोन दा y स्क्वायरनि दहाय आगोलाव मा मोनदों बेखौ लिरदो 1/2 -1 -I रुट अभार 3 बेनिफ्राय बेवहाय स्क्वायर लिरनो नांगोन दा बे जागोन 2 खौ स्क्वायर खालामबा 4 आरो सानैखौबो जोङो बिदि लिरनो नांगोन -1 माइनास बे जागोन I रुट अभार 3 होल स्क्वायर बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम फर्मुलायाव लांदो बेखौ स' फर्मुलायाव लांबा मा जागोन -1 स्क्वायर -2 इनटु बेनिफ्राय बेखौ जोङो मा लिरनो हायो बे जागोन -1 इनटु I रुट अभार 3 बेनिफ्राय प्लास बेयो जागोन I रुट अभार 3 होल स्क्वायर डिभाइड बाय 4 बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बे जागोन 4 बेनिफ्राय बे जागोन 1 -a प्लास बे जागोन 2I रुट अभार 3 बेनिफ्राय बे जासिगोन स' बेखौ आं डाइरेक्टलि लिरखानोसै -3 होननानै जों डाइरेक्टलि लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो स' नेक्स्ट बिदिनो बानायलांबाय थाबानो एन्सारा ओंखारसिगोन बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालाम बे जागोन 4 आरो नैबे जागोन -2 प्लास 2I रुट अभार 3 बाय 4 बेनिफ्राय जोङो मा खालाम बेवहायबो जोङो 2 खौ कमन लाबाय बे जागोन -1 प्लास I रुट अभार 3 बाय 4
बेनिफ्राय बेखौ केन्सेल खालामबाय बेनिफ्राय मा थाखो बेवहाय बे जासिगोन -1 प्लास I रुट ओभार 3/2 जोङो मोननो हाबाय। स' बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा नेक्स्ट जोङो x इनटु y थामहिनबा जोङो x y नि मानखौ नैबे x y नि मानखौ दिहुनगोन। बेनिफ्राय लास्टाव बे गासैखौबो प्लास खालामजोबना होनानै जा रिजाल्ट ओंखारो बेनो जाबाय बेनि मान। दा जोङो x y नि मानखौ दिहुननोसै। स' बेनिफ्राय जों दा x y नि मानखौ दिहुननोसै। x नि माना मा मोन्दोंमोन जोङो x नि माना जाबाय 1/2 बेनिफ्राय -1 प्लास I रुट ओभार 3 बेनिफ्राय इनटु जागोन बे इनटुखौ बिदि लिरनो हायो बेनिफ्राय y नि माना जाबाय 1/2 -1 माइनास I रुट ओभार 3। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा खालाम 2 जों इनटु खालामनो हायो डाइरेक्टलि आं बेवहाय लिरबाय 4 बेनिफ्राय बेखौ सानैजों मा इनटु खालाम स' -1 प्लास I रुट ओभार 3 आरो बेवहाय मा जागोन -1 माइनास I रुट ओभार 3 जोङो लिरनो हायो आरो बेयो मोनसे फर्मुलायाव जाना दङ। स' बेयो मा जागोन दा बे जागोन 4 आरो जोङो बेखौ -1 स्कुयार बेनिफ्राय माइनास जों मा लिरनो हायो I रुट ओभार 3 होल स्कुयार बे मोनसे फर्मुला बेनिफ्राय 4 बे जासिगोन 1 आरो बे जागोन माइनास I स्कुयार बे जागोन 3 डिभाइड बाय 4 बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो बे जागोन 4 1 I स्कुयारनि माना जाबाय बेसेबां I स्कुयारनि माना जाबाय -1 जायो बेनिफ्राय 3 बेनिफ्राय बे जागोन 1 प्लास 3 माइनास प्लास बेनिफ्राय 3 जों 1 जों इनटु खालामबा जों डाइरेक्टलि 3 मोनबाय बेनिफ्राय 4 जोङो मोननो हागोन। बेनिफ्राय जों मा खालाम बे जाबाय 4 बेबो जाबाय 4 4 केन्सेल बेनिफ्राय 1 थाबाय जों x y नि मानखौ मा मोनखो 1 मोनबाय। दानिया जोंखौ कुइसनाव मा सोंदों कुइसनाव जाबाय x स्कुयार प्लास xy प्लास y स्कुयारनि मानखौ दिहुननो होदो। दा x स्कुयारनि माना मामोन जों x स्कुयारनि मानखौ मा मोन्दोंमोन जोङो x स्कुयारनि मानखौ -1 माइनास I रुट ओभार 3/2 मोन्दोंमोन बेनिफ्राय प्लास xy नि माना जाबाय बे 1 बेखौ फज'बाय बेनिफ्राय प्लास आरो y स्कुयारनि माना जाबाय -1 बे जागोन प्लास I रुट ओभार 3/2 जोङो मोननो हादोंमोन। दा बेखौ सल्भ खालामबानो एन्सार ओंखारसिगोन बेनिफ्राय दा बेखौ मा खालाम स' एलसिएम लायोबा बे जागोन 2 बेनिफ्राय सानाया जागोन -1 माइनास I रुट ओभार 3 बेनिफ्राय प्लास 2 नैजों 2 जों 1 जों सानजाबा 2 बेनिफ्राय प्लास स' प्लास जाया बे माइनास दङ प्लास माइनास जागोन -1 प्लास I रुट ओभार 3 बेनिफ्राय दा बेवहाय माइनास I रुट ओभार 3 आरो प्लास I रुट ओभार 3 बेखौ केन्सेल खालामनो हायो बेनिफ्राय आरो बेवहाय मा दङ -1 जों बेखौ मा खालामगोन -2 बेनिफ्राय प्लास 2 दङ डिभाइड बाय 2 आरो बेखौ मा मोननो हायो -2 बे जासिगोन 0 डिभाइड बाय 2 स' रिजाल्टआ मा जागोन 0 थामहिनबा नैबे दा x स्कुयार प्लास xy प्लास y स्कुयारनि जा दिहुननो गोनां मान बेयो जासिगोन 0 एन्सारा जाबाय बेनिया 0 जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8आ मा बुंदो बेखौबो जोंखौ फोरमान खालामनो कुइसन नाम्बार 8आव मा दङ 12 रुट ओभार x प्लास iy इकुवेल टु a प्लास ib अब्ला दिन्थिदि रुट ओभार x माइनास iy इकुवेल टु a माइनास ib जोंखौ बेखौ फोरमान खालामनो होदो। स' नोंथांमोना बेखौ ओरैबायदि लिरना लानो हायो दा बेवहाय नोंथांमोना 8खौ लिरना लानो हायो 8नि सलुसना जागोन बेवहाय गिबियाव नोंथांमोना फोरमान खालामनो होदो स' बेखायनो जोङो बेवहाय मा लिरनो हायो बे जुदियाव थानायखौ नोंथांमोना गिबियाव लिरगो बेवहाय मा दोङो x प्लास iy इकुवेल टु a प्लास ib दा बेबायदि होनाय दंमोन। दा बेखौ जोङो मा लिरनो हायो नैबे रुट ओभारखौ जों बैथिं लाङोब्ला माबायदि जागोन एबा जोङो मा खालामनो हायो जों फारनैथिंबो स्कुयार खालामनानै जों मा मोननो हागोन x प्लास iy होल स्कुयार बेवहाय मा थागोन रुट ओभार लिरनो हागोन इकुवेल टु a प्लास ib होल स्कुयार आरो बेवहाय नोंथांमोना लिर फारनैथिंजायबो बर्ग खालामनानै
फारनैथिंजायबो बर्ग खालामनानै जों बेखौ मोनबाय बेनिफ्राय दा नैबे स्क्वायर आरो बे रुट अभार जों मा केन्सेल थांबाय दा मा थागोन x प्लास iy थाबाय इकुवेल टु आरो बेखौ नोंथांमोना फर्मुलायाव लांनो हायो स' फर्मुलायाव लांबा बे जागोन a स्क्वायर प्लास बेनिफ्राय जोङो 2 इनटु a इनटु ib मोननो हागोन प्लास बे जासिगोन i स्क्वायर आरो b स्क्वायर जों मोनबाय बेनिफ्राय जों दा बेखौ मा x प्लास iy लिरबाय बेनिफ्राय बे जागोन a स्क्वायर बे जागोन प्लास बे जागोन 2abi आरो बे जागोन i स्क्वायरनि माना जाबाय -1 स' जोङो बेखौ माइनास b स्क्वायर लिरनो हायो बेनिफ्राय x प्लास iy इकुवेल टु a स्क्वायर माइनास b स्क्वायर प्लास 2abi जोङो मोनबाय दा नोंथांमोना बेखौ मोनबाय आरो दाना नैबे लेफ्ट साइड आरो राइट हेन्ड साइड थामहिनबा सानलावरि बाहागो नैबे मा गुबै बाहागो आरो बे सानलावरि बाहागो थानाया जाबाय सानलावरि बाहागो बेखौ कम्पेयार खालामब्ला मा मोननो हागोन जोङो x नि मानखौ मा मोननो हायो देयरफर x इकुवेल टु जोङो बेखौ लिरनो हायो नैबे गुबै बाहागोआ माजों नैबे x आ माजों गोरोबदों नैबे a स्क्वायर माइनास b स्क्वायर जों गोरोबदो स' बेखायनो जोङो a स्क्वायर माइनास b स्क्वायर जों गुबै बाहागोखौ रुजुनानै मोनबाय बेनिफ्राय जोङो i थानायखौ रुजुनानै मोनो y सानलावरि बाहागोखौ बिथिं मा दङ 2ab बे जासिगोन बेनिफ्राय जों दानिया बेवहाय मा दङमोन जोंहा x माइनास iy दङमोन आरो दा मा फज' नैबे x नि जायगायाव जोङो बेखौ फज'दो बे जासिगोन a स्क्वायर माइनास b स्क्वायर माइनास i बेनिफ्राय बे दङ 2ab स' बे जासिगोन 2ab बेनिफ्राय बेखौ जोङो लिरनो हायो a स्क्वायर आरो जोङो बेखौ मा लिरनो हायो जोङो बेखौ i स्क्वायर आरो b स्क्वायर लिरनाय थामहिनबा i स्क्वायरनि माना -1 स' -1 जों b स्क्वायर जों सानजाबा जों बेखौनो मोनगोन बेनिफ्राय बेवहाय आरो मा लिरनांगोन जों 2a बेवहाय जों ib लिरनो हायो आरो बे मोनसे फर्मुलायाव थांबाय बे जाबाय a माइनास ib होल स्क्वायर आरो नोंथांमोना बेखौ सेफायोब्ला बेखौनो मोननो हागोन बेनिफ्राय दा बेखौ जोङो मोनबाय बेनिफ्राय आरो जोबथारनायाव मा लिरनाय बे स्क्वायरखौ जोङो बे लेफ्ट साइडथिं थामहिनबा आगसि आथिं लाबोब्ला मा जागोन बेखौ जोङो मा मोननो हायो बे जागोन रुट अभार x माइनास iy जागोन आरो बेथिं मा थाखो a माइनास ib थामहिनबा बे स्क्वायरखौ जोङो बिथिं जुदि लाबोब्ला बेहा मा नैबे रुट अभार जायो बेखौ नोंथांमोना मोनथिनाया मोजां बेनिफ्राय दा सोंलुआव मा बुंदोंमोन रुट अभार x माइनास iy इकुवेल टु a माइनास ib बेखौ फोरमान खालामनो होदोंमोन दा जोङो बेबायदि दिन्थिनाय फोरमान जाबाय होनना जोबथारनायाव लिरना होदो फोरमान जाबाय दा बेनि जा आद्रा थाबावनाय कुइसन बे जाबाय 9, 10 एन्ड 11, 12 बेखौ जोङो उननि भिडिअ'आव डिसकास खालामगोन स' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम जों उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअ'आ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय